खुलुमबाय। आं दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि। आं बे ससियेल मिडिया निउज पर्टेलनि गेजेरजों गासै बाथौआरि मेथाइ खनगिरि नोंथांमोनखौ खावलायहरनो नागिरदों। बाथौ बिबुंसार ससियेल मिडिया निउज पर्टेलनि गेजेरजों मोनसे आरज बादायलायनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। आं खावलायहरदों जिल्ला बियाब गामि आफाद हारिमु नेहाथारि नोंथांमोना बे बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आरो बिनि अनगायैबो जायफोरा गोसो गुदुं आरज मेथाइ मोजां मोनग्रा बिथांमोनाबो बे बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आं दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै नोंथांमोनखौ आं गुरै खावलायदों। मानोना दा नैबे लकडाउननि समाव जों बाहेराव ओंखारनो हाया, न'आवनो थानानै गावनो रेकर्डिं खालामनानै बे ससियेल मिडियानि गेजेरजों बे बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय आं दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै नोंथांमोनखौ गुरै खावलायदों। आरो बे बादायलायनाय हाबाफारियाव गोसो गुदुङै जोंनि बाथौ आरज मेथाइनि मेथाइफोर दङ। बे आरज मेथाइफोरखौ खननानै नोंथांमोना ससियेल मिडिया बाथौ बिबुंसारनि जा वेब दङ बेवहाय गथायहरनो थाखाय आं खावलायबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। जय आफा बोराइ बाथौ।